नोंहालाय मा जाखो? जेबो जायाखै मेगनाव माबा एम्फौ साहाबदोंमोन। बोरो दे हामसिगोन। थुदो थांसै आथिङा बिराद साबाय। आदे र' आं बेटखौ लानि नों सिथाम आरो बलखौ ला। दे आदा बिलिफां आंखौ थिखोनासो लांनांगोन। आदे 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 आइ नोंनि गस्लाया मा जाखो? जेन्थ'खाया गेलेबाय थानायाव आथिङाव दुखु मोनदों। बावनो जेबो मोनैयाव गस्लाखौ बिसिनानै खानानै होदों आं। बेबायदि हारसिं थानो नाङा। नों मोनाबिलिजों थानो हाया नामा? आं फैफिनबावगोन ना? आरो माब्ला फैफिनबावगोन? आं लोखि फुजायाव फैफिनगोन। एबार लोखि फुजायाव फैबा आं नोंखौ जोंनि न'आव लानानै थांफागोन ना? मोनाबिलियालाय न'आव गैया नामा?
गोसोखाङै खाङै आंनि हरनि उन्दुनाय खावना लाङो नों दाबोनो हायना जादुजों गोसोखाङै खाङै आंनि हरनि उन्दुनाय खावना लाङो नों दाबोनो हायना जादुजों गोजोन जायाखिसै गोसो गोरबोआ फोरमायथि हायैयाव नोंनो गोसो गोरबोनि मोजां मोननायखौ मोजां मोनखोमादोंमोन आं सिरि सिरियै नाथाय फोरमाय हायाखिसै नाथाय आं बुंथिनो हायाखिसै गोसोनि साननाया गोसोआवनो थाफिनलांबाय गोसोनि साननाया गोसोआवनो थाफिनलांबाय मोजां मोनखोमादोंमोन आं सिरि सिरियै नाथाय फोरमाय हायाखिसै नाथाय आं बुंथिनो हायाखिसै हांदो आइ जाबाय आरो फैफिनबावगोन ना जाबाय जाबाय इसिबां गोबाव जाबाय नोमाया हजों सिन्था जाबाय बे मानोबा आंनि गोसोआ गिखांदों नोंखौबा खाथियाव मोनफिनगोन ना मोनफिना जोंखौ दाबावगार दे मोनाबिलि आं थांसै सफैफिनगोन थादो थादो आं थांसै दे बिदिब्ला जों थांदिनि गाज्रि दामोनलायसै गथ'फोरनि हालोदखौ नुनानै आंहाबो गोसोआव गाज्रिसो मोनखांबाय थाथ'लायदो थांदो मोजां मोजां थां एइबार फैबावबा नोमाखौबो लाबोफा दे छे जेनथखा थांनायनिफ्रायनो न'खौ लांदां लांदांसो मोनग्रा जाबाय दानो बेबायदि मोनबाय साननैसोनि उनावथ' मोनाबिलियाबो थांगोन आं गोजानाव हाबा जाया जोंनाबो मा जादोंथाय ओरैनो सानहाबलाबायग्रासो जाबाय नोंनि सुइटारखौबो सुनांगौमोन गोजां बोथोर सफैबायना हा सुनांगौ नालाय सुनानै हो आं नंलाय मानोथो सोंनांगौ जाखो जोंना जारौआ बबाव थांखोथाय दासान्दि बेबो बांद्राय बेरायग्रा जाथारबाय जों सिगांनिफ्राय बांसिन सोलायलांबाय नामा
आं माबा मोनसे सोंदों नङाना? मा जाखो? जों सिगांनिफ्राय बांसिन सोलायलांबाय नामा? जानो नों मा होनलाबायखो? आं सोलायाखै, आं आगोलनि बादिनो दं। नोंसो सोलायलांबाय? बाथ्राया बिदिब्ला बेबादिसो। आबादखौ आदि मावदों नामा? नोंथाङा मा बुंदों? आं हले एसेबो हमदांनो हायाखिसै। आबादखौ आदि मावदों नामा? आबाद? औ आबाद। नोंनि नोंसाजोआ माथो बिलिफांनि बारियावसो जिरायगासिनो दङलाय? बेखौसो खोन्थालांनो होनना फैदां। दे आं थांनोसै, एसे नोजोर होदोलै। माबा नङाना? मोनाबिलिनि थाखाय फुजानि जि लायनायनि सम जाबायना। फुजायाबो सफैबायानो। आंनोबो ब्लाउस गांसे नांगौमोन। फुजा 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 होफैगोन ना? लाबोगोन ना? मानो दे एफाग्राब जिंगासिनांगौ जाखो? जेन्थ'खानि माबाफोर खौरां मोनदों नामा? मानो सोंखो? आं मानो बिनि खौरां लानो? मानो? बियो नोंनि लोगो नङा आरो। लोगो मालाय मा जानो? नों आंनि खौरां लादों नामा? नोंनि खौरां लानो? नोंहालाय मा जाखो? फुंनिफ्राय मोनाबिलिसिम नोंजोंनो थायो माथो आंलाय। सिगाङाव थायोमोन, दा थालिया। दा नोंनि सायख'आवल' थायो। मा बुंलाबायदों? आंथ' जेबो हमनो हायाखै। माबोरै हमनो हानो? माब्लाबा नों आंनि सोमोन्दै सोंफेरदों? आगोल आंनि खावलायाव मा नांग्रांबायनायनि खुदुमा?
मबेहाय गोदाव सोराव गिदिंग्लाबाय थाहैदों न'आवनो इसिबां खामानि दङ लाजियोना लाजियाफालाय मालायनि फिसाइफोरखौ नुवाखै नामा सानफ्रामबो न'नि खामानियावनो नांथाबनानै थायो फुजा सफैलाय लांबाय न' बांफोरखौ दे फोसाबनांगौ बेफोरखौथ' उदैसानो गैला रसाय र' आंखौबो बुंनो होसाय आंखौ बुंनो होला नामा फिसाजोआथ' जे ओंखारलांबाय खबरानो गैया मोननोनो थांला बिफा जेरै फिसाजो आं नोंसाजो बादि खामानि गैया दामानि गैया गिदिंलाबाय थायाखैना सेन्टारनि फुजा कमिटिनि मिटिंआवसो दङमोन दा आं सेक्रेटारि बाबुआ मिटिंआव नुजायाब्ला गाज्रि मोनगोन नङाना नोंलाय माथो जारौनि बाथ्राखौनो बाराद्राय सावलेबाय थाखो मानो बेखौ जोंहा सानसे समाव बिलाइ हरखानांगोन अब्ला मा जागोन बाथ्राखौ आं ओरैनोसो बुंदों फा जारौआलाय बहा थांखो ओइ र' आं बुथुमनानै होनि जाबायथ' लासै लासैबो नों एसे बोरो नामा आं मेंबाय आया आं मारै बोनो हानांगौ नों हौवा मानसियानो बोनो हायाखै आं हिनजाव मानसियालाय मारै बोनो हानांगौ मानो हिनजावफ्रा ओंखाम जाया नामा माबादि खोथा बुङोथाय मोनाबिलि आं साहा फुदुंगासिनो दङ नों न'आव दाथां खोमा लासै लासै लिरबाय था दे आं साहा लोङा बिस्कुटसो जायो बिस्कुट दंबा लानानै फै जेन'खा दंनायमोनब्ला बेबो दिनै नोंजों लिरफानो हागौमोन नों मानो सामफ्रामबो जेनथ'खानि खोथाखौल' रायलायबाय थायो मा नों आंजों थानो सुखुला नामा मोनाबिलियालाय फा थांखो जानो मा जाखोथाय जेन'खानि खोथासो रायखांदोंमोन आं हाब्रु सारफ्रावनानै ब्लडसो थांबाय नोंहालाय बेखौ मानो रायखांबाय थानांगौ जाखो सिबाय बेरे फुजानि बेखौ मावलाय बैखौ मावलाय मावलाबाय थादोंमोन नोंहा आरो बेखौ रागा फोजोंनानैसो लादों जेनथ'खायाबो साननैसोनि उनाव सफैसिगोनदां थांनो मोना गरम बन्दआवसो थांनानै फैलायबाय आरो दानो फुजायाव थांनो लुबैबावबाय आं थाङाबा ओमफ्राय बिसोर लामा नायबाय थाया जाहैबाय लामा नायबा नायथों थांनो मोना फरिखायानो सफैलाय लांबाय फरायनांगौ ना सानफ्रामबो फरायगासिनोखा आरो बेसेबां फरायबावनांगौ थाङा होनखाबायना देनां माब्लाबा थांगोन होनखाबायना थांथारगोन आं बहा थांनोब्रा आरो सिगाङावसो नुजाथिबावदों आं जेरावखि थाङा नोंनो मानो नांगौ सोंनोबो मोना नामा मानो सोंनांगौ लाब गैयै मानसिया नोंसिनि मोखांखौ नायनोनो हामा दालाय मानोथो नायबाय थाखो दरथानि नामाव रोजासे रां लांनानै बेखौ जे सुख'फिननांगौ नोंनि माथायाव दं फुजानि सिगां सिगां होफैखा नों बोराय मानसिहालाय मा फुजा नांखोलै फुजानि उनाव ला आदा बिलिफां आंखौ माबायदि नुदों
नोंहा फुजानि जि गोदानखौ गानबायानो औ आंहा बाक्सुनिफ्रायनो हानबावाखै आंहा मैयासो लाबोदों जि गोदानखायसो गाननायदों दा बुंलाय बुं आंखौ माबायदि नुदों मोजांखौनो नुदों बोरो बोरो ओरै फैनाय